बेखौ होनो गरम गरम गजा। नै एबार दैजों सिनिजों गुदुं खालामनायाव सोमबाय ओमफ्राय देन्जार गोदै जासिगोन बेयो दै होनांगौ। बेयाव गासै 4 केजि दं जाहैदों 180 नङाबा 200 पिस जागोन आरो थाइबानि 5 टाकार गजा 5 टाकार गजा नोंसोर फुजा खालामगोन थ' नोंना बहनैथ' पास बेखौ मैदाजों बानायनाय जायो। मैदाजों दैजों मोजाङै नानानै गथा गथा हानांगौ आरो खुरमा साइज गजा साइज। गुदुं गुदुं जानोबा खांख्लाबादानि गजा एसे 2-3थासोआव मोनजायो। खांख्लाबादा बाजार खाथियावनो जाफै जानोबा बयबो रायजोफोर लोगोफोर